Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो लोगोसे रेडि जागासिनो बेनो जाबाय कनस्टेबलआव साख्रि लानो आसाम पुलिसाव स' बिनि सिगां एडिआरइ एग्जाम जानो फैगासिनो नेक्स्ट सानडे ग्रेड 3 एचएस लेभेलनि आरो बे जोबनाय लोगो लोगो नोंथांमोननि ग्रेड 3 29 सेप्टेम्बराव ड्राइभार आरो डिग्री लेभेला नोंथांमोना आनजाद जागोन आरो बे जोबनाय लोगो लोगो जोंहा फैबाय अक्ट'बर स' अक्ट'बर जानाय लोगो लोगो नोंथांमोननि बेनो जाबाय आसाम पुलिस नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जागायसिगोन आरो बेयाव बेसेबां काट अफ थांगोन बायदि मोनसे कमन काट अफ लाना फैदों बेनो जाबाय एबि इउबि कनस्टेबलआव अके बेनिफ्राय ड्राइभार आरो एपिआरआव दङ स' जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान बड' जब इनफ' साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि लेटेस्ट आपडेट नोंथांमोना बर' रावजों मोनबाय थानो हागोन दा गोबांथार कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे दा बे रेलिया जामारगोन ना जामारा बिग कुइसन नाथाय नोंथांमोना मिथिखागौ जे जेरावबो सारो फालोमा प्रेक्टिस खालामगासिनो दङ आरो काट अफ लानानै साख्रि लागोन बेखौहाय थांखि लागासिनो दङ मेन बाथ्रा जाबाय फार्स्टआव फिजिकेल टेस्ट जायो नालाय बे फिजिकेल टेस्टआव बेसेबांनो नोंथांमोना जेसेबांनो नाम्बार लानो हागोन एग्जामनि थाखाय क्वालिफाइड जागोन मेन फकास थायो नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय आरो एग्जाम लानायाव एसे लेट जागोन बाट अब्लाबो नोंथांमोना फार्स्टआव मेन नोंथांमोना साक्सेस खालामनाया फिजिकेल टेस्ट मानोना बेखौ पास खालामबासो नोंथांमोना आनजाद होनो हागोन आरो बे आनजादा अनलि 50 नाम्बारनि जागोन नोंथांमोना मिथिखागौ स' बेनिफ्राय एक्स एनडिबि केडार्स नोंथांमोननि पस्टआ हमना ला नैबे 3945 बा एबि इउबि कनस्टेबलआव दङ बेनिफ्राय 2% रिजार्भेसन दङ एबि इउबि कनस्टेबलआव कामान्डआव गैया बेनिफ्राय एसआइ गैया थ' जों बेखौ मिन्थिबाय देन नोंथांमोननि रेलिया कम्बाइन रेलि जाफागोन नामा बेनि सायाव आपडेट फैथ'वाखै जे फ्रेश केन्डिडेटजों खारफानांगोन नामा बेनि सायाव फैथ'वाखै आरो नोंथांमोननि सिलेक्सना डाइरेक्ट एन्ट्रि जागोन नामा 2%आव एबा नोंथांमोनाबो फिजिकेल टेस्ट होनांगोन नामा बेनिसो जुदि सिम बिथाङा फिन खनसेबो होबावोबा नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन स' बेखौ जों दोनथ'बाय दानिया फैबाय फ्रेश केन्डिडेट एडमिट माब्ला मोनगोन स' एडमिट माब्ला मोनगोन जुदि नोंथांमोननि अक्ट'बराव जुदि 3 तारिखनिफ्राय रिलिया स्टार्ट जायोबा बिथाङा बुंदोंमोन सिएमआ जे 3 अक्ट'बर जानाय लोगो लोगो आसाम पुलिस फिजिकेल टेस्टआ स्टार्ट जागोन होननानै गासैबो जिल्लायावनो अब्ला नोंथांमोननिया नैबे एडिआरइ सानडेआव एग्जाम जागोन बे जोबनाय लोगो लोगोनो आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिसआ फैगोन बायदि कन्डिसन दङ जुदि 3 अक्ट'बराव जुदि रेलिया स्टार्ट जामारोबा नाथाय जानायनि चान्सआ दं मानोना नैबे अक्ट'बर बेनिफ्राय नैबे नभेम्बर फार्स्ट सप्तासिम रिलिज जानायनि आसा दङ बेनिफ्राय जोंहा नैबे हमना ला नभेम्बर लास्ट उइकआव पन्चायत इलेक्सन दं नालाय बेखायनो रेलिया बिनि सिगां जानांगोन जुदि जायाबा गोबांथार माने माखासे जाहोन जानो हागौ आरो अके देन आरोबाव 2025आव आरोबाव गोबांथार माने बिटिसिआव अके बिटिसिआव इलेक्सन जाहां जागोन बिनि बारहावा नांगोन बेखायनो बिथांमोना नैबे हमना ला स' अक्ट'बराव रेलि खालामनायनि चान्सआ दङ आरो बिनिफ्राय फार्स्ट सप्ता नभेम्बरसिम खालामनायनि बिथांमोना चान्सेसा माने बारा नुहुरदों आरो स' बेखौ जों दोनथ'बाय दा जोंनि साननांगौ जाबाय 100% जोङो रेलिखौ लानांगौ मानोना नोंथांमोना बोसोरनिफ्राय प्रेक्टिस खालामगासिनो दङ जुदि रेलि जायानो थायोब्ला नोंथांमोना गोबां लस जागोन बेखौ आं सानो मानोना नोंथांमोना गोबां हार्ड वर्किं खालामगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना लागातार प्रेक्टिस खालामबाय था आरो खालामगासिनो दंखायो जोंनि लेभेलथिं माने खालामगासिनो दंखायो नोंथांमोनाबो जाहाथे मोजां क्वालिफाइड खालामो स' फैबाय दायो एडमिट स' एडमिटआ जों मिथिखाबाय जे सेप्टेम्बर गेजेर सप्ता एबा लास्ट उइकआव नोंथांमोना एडमिट मोनगोन जुदि 3 अक्ट'बराव जायोबा बेखौ जों मिथिबाय स' बेनिफ्राय दायो कमन काट अफ जोंहा कम्बाइन रेलि दङ अके बेनो जाबाय एबि थाबाय बेनिफ्राय इउबि थाबाय बेनिफ्राय ड्राइभार थाबाय आरो लोगोसे एपिआरआव थाबाय अके स' बेयाव दङ देन बियो गासैबो सेम रानिं खालामनांगोन खनसेनो जागोन स' काट अफआ एक्सट्रा थांगोन अके बेनो जाबाय एबिना एक्सट्रा थांगोन इउबिना एक्सट्रा थांगोन बेनिफ्राय ड्राइभारा एक्सट्रा थांगोन बेनिफ्राय एपिआरआ माने एक्सट्रा थांगोन अके दा नोंथांमोना फार्स्टआव जोंहा दङमोन एबिनि काट अफआ टटेल फिजिकेल टेस्टआव 60 देन बेनिफ्राय इउबिआव दङ 40 बेनिफ्राय ड्राइभाराव जोंहा दङ 40 बेनिफ्राय एपिआर दङ जोंहा 40 अके जास्ट जों बेबायदि एग्जाम्पल लाबाय स' बेनिफ्राय सेफ जन काट अफखौ जों बेयाव डिसकास खालामगोन खनसेनो एसटि खोथा गैया जेनेरेल खोथा गैया नाथाय सेफ जनखौ बेयाव जों डिसकास खालामगोन बेनिफ्राय एसे खम माइनास बारा नोंथांमोना नोंथांमोना एनालाइज खालामनानै लानो हागोन आरो दा जोंनि हमना ला एपिआरआव काट अफआ बांद्राय गोजौ थांनाय नङा अके स' नोंथांमोना 31 आरो 32आव नोंथांमोना चान्सआ दङ बेयाव जेनेरेल हिसाबै लादों अके डाइरेक्ट माने कास्ट लायाखै बिनि एसे खम बारा थांगोन बेखौ नोंथांमोना कनसिडार खालामबानो जाबाय देन ड्राइभारावबो नोंथांमोना मिथिखागौ जे ड्राइभाराव मेक्सिमाम माने एप्लाइ खालामाखै अके स' बेखायनो जायफ्रा ड्राइभिं स्किल दङ बिथांमोनासो खालामदों स' बेयावबो काट अफआ गोजौ थांनाय नङा अके स' बिनि जायगा हमना ला 30 बेनिफ्राय 31 थांनाय चान्सआ दङ स' फैबाय इउबि देन इउबिआव जोंहा 40 नि गेजेराव कमन काट अफआ हमना ला 33 जों बेयाव लाथ'दों अके
स' 33 लाथ'दों बिनि एसे खम बारा थांगोन जिल्ला वाइज थांगोन नालाय बेखायनो मेल केन्डिडेट्सनि सायाव डिसकास खालामदों बेखायनो नोंथांमोना बेबायदि लानो हायोबा सेफ जन थानायखौ नुहुरदों बाट बिनि एसे खमबो बारा जागोन नोंथांमोना जेबो नार्भास जानाङा अके स' नोंथांमोना हायोब्ला बारा लानो नाजाबानो जाबाय देन फैबाय एबिआव जोंहा एबिआव 53 जों बेखौ लाथ'दों बिनि खमबो थांनो हागौ एसटिआ बाराबो थांनो हागौ बेखौ जोङो सेफ जन हिसाबैसो लादों अके जास्ट नोंथांमोना एनालाइज खालाम नोंथांमोना गाव गावनो काउन्ट खालामना ला अब्ला नोंथांमोना माने मोजां जागोन आरो जियानो जा बेनिफ्राय बांसिन लानो नाजा आरो बांसिन लाग्रोबा दंखायो आरो जुदि खम जादोंब्ला नोंथांमोना प्रेक्टिसखौ इमप्रुभ खालाम अब्लानो अट'मेटिकेलि स' नोंथांमोना जाहैगोन आरो देन हिन्जावफोरा बांद्राय काट अफ थाङा नोंथांमोना बेनिफ्राय -2 -3 नोंथांमोना खमायनानै लानो हागोन आरो दा जियानो जा आसाम पुलिसनि फिजिकेल टेस्टआ अन द वे जागासिनो फैथारसिगोन दा गोबां सर्सआव मोननाय बायदिबा जायनोखि बिथांमोना अफिस लेभेलाव मावदों स' बिथांमोनाव आं सोंनाय बायदिबा रेलिया गासिबो जगार जाखाबाय जास्ट एडमिट फैनांगौ आरो रेलिया स्टार्ट जानांगौ होनना बुंदों दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट आसा खालामो एडमिटआ थाबैनो फैथों आरो जेब्ला फैयो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना मोनगोन